खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी। मुसलपुर दख'र एबसुआ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय मुसलपुर दख'र एबसुआ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिफोरखौ लानानै रंजालि बैसागु फोरबोखौ मुसलपुराव थानाय दुर्गा मन्दिरनि सिथ्लायाव फालिनायखौ नुनो मोन्दों। बैसागु बोथोरजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन जिल्ला दख'रा आफादफोरा रंजालि बैसागुखौ फालिनाय बायदि बिथांमोनहाबो गाजा गोमजायै फालियो। हाबाफारि बायदियै गौतमनि फिरफिला बिरहोनाय, गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय आरो बेजों लोगोसे गेदेरखौ मान होनाय आरो दख'रानि सिङाव थानाय गामि आफादफोरनि मोसाखावरि हान्जानि मोसानाय बायदि हाबाफारि लानायखौ नुनो मोनो। दिनै जोङो मुसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरफोरनि बायदिनो जि रंजालि बैसागु फालिथाय बे फालिथायखौ जोङो दिनैयो सानसेनि हाबाफारिजों जोङो खुंफुंबाय। बेयाव जोङो दिनै फुंबिलिनि आर'जनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय, बैसागुनि फिरफिला बिरहोनाय, लोगोसे मुंख्लंफोरनिसिम जोङो दाहा बावनाय आरो गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय बेखिनि हाबाफारिजों जोङो फुंनि हाबाफारिखौ बारहोदों। बेनि उनाव जोंहा जोंनि आन्सलिकनिनो गोबां गामिफोरनिफ्राय मोसानाय हाबाफारि दंमोन, बेबो जोंहा जानानै थांदों। लोगोसे मोसानाय हाबाफारिनि उनाव जोंहा जा बर'नि जि जानाय गोखा गोखै जानाय बे हाबाफारियाबो जोंहा जानानै थाङो। बेनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा जि बर' हारिनि हारिमुखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय आरो हारिमुखौ जोङो बुहुमाव सिनायथि होनो थाखाय जि बर'नि गाननाय जोमनाय, बर'नि दामजु दामग्रा देग्रा बेफोरखौ जों फोथांना लाखिनो थाखायनो जोङो दिनै बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जायो। जोङो बुंनो नांगोन जे मोनसे समाव जोंनि गेजेराव हारिमुनि बेलायावनो जों जि बर'नि गाननाय जोमनाय बेखौ जोङो गारनानै जोङो बैसागु फालिनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। दामनाय देनायनि बेलायावबो जोङो खाम, सिफुं, जथाफोरखौ बाहायालासिनो जि गामिफोराव जोङो थामा बुबथिंनानै बा ओरैनो जौ लोंनानै फेनानै गामि मोसालाबायनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। बैफोरखौ जोङो फोजोबनो थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे थांखिखौ लानाय जादों दे जोङो बर'नि जि दोरोङारि दामनाय देनाय बा बर'नि गाननाय जोमनाय बैफोरखौ लानानै जोङो जाहाथे बर' हारिया हारिमुआव जौगासार जानो हायो, बैफोर थांखिखौ लानानैनो जोङो दिनैनि नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।